नाव साबाय गारि घोरी आबाद मा ओरै जाने मोसौ फारसे गाबा फारसे मोनो ना मा लेभेल नांगौ मानसिया मोसौ ओरै हरबाय नै जखार आबिल गाखोनो मोननांगौ नो दिनाव हाबबाय ना मोसौ फैगासिनो मिथिबाय हाबनो जाहैबाय मोसौ फैबाय मोसौ फैनाय ना माबा मोसौ लानो फैगासिनो आं बेबो टाइट दुबाय थायो आंबो टाइट दुबाय आं ओमफ्राय एरायखाबाय आरो मोसौ एरनानै ओरै हौहरबावबाय उनाव सिगांनि खबराव नालिखौसो इसिनिल' मा खिथानो आं मोनाव सानबेसे रावखौ गोलैगासिनो मोनबाय नङाना बे ल'आसो आंनासो गोजौखौ आंथ' गोलैखाया नंखानाय लास्ट जालाय सेस मोसौआ मुमरायगौमोन जों मुमरायगौमोन नङा हेल' गाइस दे जोंना उना मिखाया आंनि खिथियाव थाखोमाबाय नै आं नोंथांनो आंनि न' गोदानखौ देखायगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था मिस्थ्रिफ्रा मावगासिनो नै खाट्रा मिस्थ्रि बे गस्ला फुस्लांस्लाङा इजार गाननाया खाट्रा बियो नामाबो राबनसो जाहैदों बिनि नामा राबन न' गोदाना आंना कमप्लिट जानोसै बावथारला जाहांबायानो खावसे दङ मिस्थ्रिफ्रा खाट्रा मावखायो खनि मेरला खनि मालिका थांबाय मालिकलाय आलाफ्रा आंखौ दस होनो नागिरदों गावजों गाव गाख्लाबना गाख्लायजोबनानै मोजां मावबा हाजिरा दानजागोन खेला मोनदों बिसोरो मोनाखैना मोनाखै बिसोरो बे राबनखौ हो नामा बेना राबननो राबन रायना हो बर'फोरखौ बिदि मिस्थ्रि ओंखारबासो इन्टारेस्ट मोनोबा खालि गुबुन लान्जायफोरखौल' नुयो नोंथ' दा हाथाय फुना फैयाखैलै एल्ला मोनामफैजोब्बाय नै मबाइलाव हाथाय फुदों नोङो ओइ फुनाय गैया सानफ्राव जाखायो मास मोनब्रै जाबायनो बे हाथाय फुयिया फाग्ला हिनजावजोंबो रायजाना रायजाया बियो हरथारदोंलै थान हरथारदों मिस्थ्रिखौनो होनो नागिरबाय जालालै हाथुराजों देलायलाय सोर बोलो दंसिनो बांसिन देरहानायनि बेनो जाहैबाय बर' मिस्थ्रि जायो दावद्रायलायनो जुबाय जरा एसे लाबोनो
उलुला बोरै गासिनो जोब्बाय गारहरथारदोलै गावनो दोनो गावनो न'आवनो लायो जाबाय खाथ्राखा मिस्ट्रिफ्रा आरो मस्लामाल' गोखोमालायबाय साला थांलाय बोरै नैबे जरायाव होलाय बे जरायाव मस्लायाबो गोबाय खोनाया थांलाय जालाय मैया मावलै हाजिरा दानजागोनबो जाबाय मस्ला गोनां होनांगौ नङाबा ओरैनो सिङाव मस्ला जाफैबाय उनाव बेला नैबे जरा राबो नामा Karena sama yang gak digoreng. Anak mah. Kerjanya musuh. Farsi apa farsi mana na? Wah, label lang macam. Musuh dari huruf ini. Langsung keluar. Jauh ambil lagi. Kak lu mana mana? Jauh berat jauh apa ya? Musuh dari musuh. Habu ngai bay, musuh pi bay. Musuh punya lah. Oh, mama. Musuh lalu biasa. Ang biwa ay demi deh, aku tight demi aku iri kemai. Mesti iri dari huru ini siapa di kumara nagi kau je. Isni lepas kan. Mau nama sana mesti ragu geli geli semua ben. Mana be luas je. Anak saya tu juga tu geli kan, nukan Ya, lah semua padai ses musuh mereka macam mereka. Nunga ang tu geli kan, anak saya tu juga. Hak lah bertang, nengguli ya. Geli banget tu kumene nukan. Mana jangan asyik mereka. Mana kiri bah. Itu. Lasi gari